हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेयो फैदों डाइरेक्टरेट अफ हेल्थ सर्विस फेमिलि वेलफेयारनि नैबेवहाय नायनाय नोंथांमोना पोस्टनि मुङा जागोन ग्रेड 3 टेक्निकल आरो नन टेक्निकलनि सो फुल डिटेल्स जोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। द अनलाइन एप्लिकेशन बेयो 6 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जागोन 21 अक्ट'बरसिम थागोन माने 6 अक्ट'बरनिफ्राय 21 अक्ट'बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन बिथांमोननि जिथु अफिशियेल वेबसाइट dhsfw.assam.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन। स' पस्टफोरनि मुंखौ बुंनि रेफ्रिजारेटर मेकानिक बेवहाय टटेल अनलि मोनसेल' भेकेन्सि दं। सेलारिया 14,000निफ्राय 60,000नि गेजेराव 60,500नि गेजेराव मोनगोन। ग्रेड पेया 7,600। स' आं बे सेलारि बेनि डिटेल्सखौ होबाय थाला दे मानो होनब्ला सेलारिया सेम अनलि ग्रेड पेयाल'सो डिफारेन्स जायो एसे। ANM एबा अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफ बेवहाय 545 भेकेन्सिस दङ। आं जितु एडुकेशन क्वालिफिकेशन बेनि फुल डिटेल्सखौ होजोबगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय। कम्पिउटाराव 16 भेकेन्सि दङ। जुनियर एसिस्टेन्टआव 8 फिल्ड वर्कार्स बा ससियेल वर्कार बेवहाय 11 फिल्ड एन्ड इभेलुएशन वर्कार बेवहाय 3 भेकेन्सि दङ। स्टेन' टाइपिस्टआव टटेल 7 आरो लेबरेटरी टेक्निशियानाव टटेल 3 भेकेन्सिस दङ। स' दायो जुदि जों एडुकेशन क्वालिफिकेशनखौ नायोब्ला रेफ्रिजारेटर मेकानिक्सआव हायार सेकेन्डारि पासजों लोगोसे ITI नि डिप्ल'मा थानो नांगोन होनदों ITI। बेनि उनाव ANM एबा अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफआव ANM नि ट्रेनिं पास खालामनाय जानो नांगोन होनदों। स' बेवहाय क्लियारलि लिरना खादों ANM ट्रेनिं पास फ्रम गभर्नमेन्ट इन्स्टिट्यूट और इंस्टीट्यूशन रिकगनाइज्ड बाय इंडियन नार्सिं काउन्सिल बा जायखिजाया माने जायफोरा ANM ट्रेनिं लादों स' बिथांमोना बेखौ मोनगोन। बेनि उनाव कम्पिउटाराव फैबाय। कम्पिउटारखौ एप्लाइ खालामनोबा ग्रेजुएशन कमप्लिट खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे 6 दाननि कम्पिउटारनि डिप्ल'मा थानो नांगोन मिनिमाम खमावनो 6 दाननि बाराब्लाथ' आरो मोजांनि खोथा 6 दाननि थायोब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनांगोन ग्रेजुवेटजों लोगोसे स्ट्रिमा जायखिजाया बेवहाय मार्क्स सार्क्सजों खोथा गैया। बेनि उनाव फैबाय जुनियर एसिस्टेन्टआवबो सेम ग्रेजुएशन कमप्लिट खालामनायजों लोगोसे 6 दाननि जितु कम्पिउटारनि माने डिप्ल'मा बेयो थानो नांगोन। फिल्ड वर्कार्स एन्ड ससियेल वर्काराव हायार सेकेन्डारि पासब्लानो जागोन नाथाय कम्पिउटार नांगोन हायार सेकेन्डारि पासजों लोगोसे कम्पिउटारनि। बेनि उनाव फिल्ड एन्ड इभेलुएशन वर्काराव बेवबो सेम हायार सेकेन्डारिजों लोगोसे कम्पिउटारनि 6 दाननि मिनिमाम 6 दाननि। स्टेन' टाइपिस्टआव ग्रेजुएशन कमप्लिट खालामनो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय आरो लोगोसे ITI थानो नांगोन स्टेन'ग्राफिनि ITI थायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लेबरेटरी टेक्निशियानाव हायार सेकेन्डारिजों लोगोसे लेबरेटरी टेक्निशियाननि डिप्ल'मा थानो नांगोन होननानै बिथांमोना क्लियार खालामनो हादों। रिजर्वेशन ST फोरनि थाखाय एक्सट्रा थागोन स' बेखौ बाद हो। एज लिमिटखौ नायोब्ला एज लिमिटआव 18निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि ST फोरा एज रिलेक्सेसन मोनो 5 बोसोरनि एज रिलेक्सेसन मोनोब्ला 18निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव जायोब्ला जोंनि बर'फोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। फिस जेबो नाङा बेवहाय लिरदों नो फिस इज रिक्वायर्ड टु बी पेड। टार्म्स एन्ड कन्डिशन होनदों बेवहाय एप्लाइ खालामनोबा बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट dhsfw.assam.gov.in बेवहाय थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन। आं दिन्थिना होदों नोंथांमोन नैबेहाय। बेनि उनाव पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन होनना बुंदों। बेनि उनाव बार्थ सार्टिफिकेट जुदि नङाब्ला बार्थ सार्टिफिकेट लाबा मेट्रिकनि एडमिट कार्ड नङाब्ला मेट्रिकनि बर्डनि सार्टिफिकेट नांगोन एज प्रुफनि थाखाय नोंथांनि बैसोनि प्रुफनि थाखाय। बेनि उनाव गासैबो जितु पास सार्टिफिकेट बेखौ नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेट नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव PRC नांगोन PRC गैयाब्ला डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन। स' क्लियार खालामना होदों PRC पार्मानेन्ट रेजिडेन्टशिप सार्टिफिकेट नङाब्ला डमिसाइल सार्टिफिकेट बे अब्लिक सिन होना डमिसाइलब्लाबो जागोन जुदि PRC गैयाब्ला। बेनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेयो थानो नांगोन। बेनि उनाव जितु माने मा बुङो बेखौ डिप्ल'मा थानाय खोथा बुंदों ना ANM नि बा बे जितु नार्सिंनि बा गुबुन कम्पिउटारनि बा ITI नि बेफोर डिप्ल'माफोरा थानो नांगोन माने जेराव जितु पस्टआव नांगौ होनना बिदों स' बेवहाय थानो नांगोन। स' बेनोमोन फुल डिटेल्सआ नोंथांमोननि थाखाय आसा खालामो भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जायफोरा इलिजिबोल नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लायोब्लानो जाबाय। एप्लाइआ 6 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जागोन दिनैनिफ्राय एप्लाइ खालामनो हाया दे 6 अक्ट'बरनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि लास्ट डेटआ 21 अक्ट'बर 6 अक्ट'बरनिफ्राय 21 अक्ट'बरनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। एप्लाइनि जितु वेबसाइट बेखौ अलरेडि बुंखाबाय आं www.dhsfw.assam.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन 6 अक्ट'बरनिफ्राय। स' पस्टआ दङ एभेलेबल नोंथांमोना नायना लायोबानो जाबाय जायफोरा ANM बा अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफ्सखौ बिनि ट्रेनिंखौ लादों स' नोंथांमोना चान्स दंखायो आरोना बेवहाय मानो होनब्ला 545 भेकेन्सिस दङ। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय।
जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं